বিটিআর বড় চুক্তি সকলো দফা ৰূপায়ণ কৰিব লাগে বুলি তেওঁ আজি সংসদত উত্থাপন खुलुमबाय मोनसे गोमोथाव बाथ्रा इमारजेन्सि बाहाब्लाबो बे भिडिअखौ आङो लाबोनो गोसो जादों जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर्तमानाव जेखिनि आन्दलन लाबाय थादों बर' हारिनि जौगानायनि थाखाय बर' हारिनि माखासे जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय बेवहाय जेबो बुंनांगौ गैया नाथाय नैबे बिटिआर एग्रिमेन्टखौ गासैखौबो आखरे आखर पालन खालामजोबनांगौ होननानै आन्दलन खालामनायाव माखासे बुंनांगौ खोथा थायो मानो बुंनांगौ बिटिआर एग्रिमेन्टनि गासैबो क्लजफ्रा जों बर' हारिनि थाखाय बा जोंनि बिटिसि ओनसोलनि थाखाय गासिबो मोजां नंजोबा माफाय मोजां नंजोबा नैबे वाटार बडिज ग्रेजिं लेन्ड बेफोर हाफ्रा आसाम गभर्नमेन्टनि कन्ट्रलाव थांनाया जोंहा बिटिसिआव बा बिटिआरआव जेबो बेनि कन्ट्रल फैनाय नङा बेफोरबायदि माखासे क्लजफ्रा जुदि पुरन जानांगौबा जोंनिनो खैफोदा जोंनिनो दा बेफोरखौ जोङो माखासे सानलाय हलाय बेफोरखौ माखासे सोलायहोनांगोन जाथावैखौ लानांला जानायखौ लागोन दा नैबे खोथाखौ सिन्था खालामनांगौ जायो दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे संगठन बियो गोरों गोरा सुबुंफ्रा बावहाय दङ शिक्षित सुबुंफ्रा बावहाय दङ इन्टेलेक्सुयेल बिथांमोना बावहाय दङ छात्र संगठन बे हिसाबै बिथांमोना गासैबो दफाफोरखौ आखरे आखर पालन खालामजानायखौ सिन्था खालामनो गोनां दं दिनै सान्थि जादों होननानै सान्थिनि नामाव प्रमद बर' दैदेननाय 5 बोसोराव सान्थि सुक्ति बियो सान्थि सुक्तिनि नामावहाय प्रमद बर' दैदेननाय समावबो नाथाय सान्थिया बंग जादों दै रायजो राजाफोर माब्रैहाय सान्थि सुक्ति खालामसेयावबो दिनै बर'फोरखौ फेक इनकाउन्टार खालामदों बर' आइजोफोरखौ अयथासार खालामदों बर'फ्रा थाब न्याय मोननो थाङाखै गसर गाबहैयोब्ला बिराद गोबावनि उनावसो एन्सार मोनो डिसक्रिमिनेट जोंखौ बेफोरबायदि जाथायखौ जों नुनो मोनदों सान्थि सुक्ति जासेयावबो सामायन' बन लायनाय सुबुंखौ मेलेम गलायनाय सिलाइजों गावनानै फोथैनाय जाथाय बेफोर जाबाय थादों सान्थि सुक्ति जासेयावबो बर' रायजो राजाफ्रा होखारजादों गोजां बोथोराव गुसु गुसा न' बां बुख्रुब जादों बेबो गावनि आंगोनि आंगो जोंनि बर' लिडारफोरजोंनो फेरेंगामोन बादि प्रमद बर'मोन बादि बर' लिडारफोरजोंनो दा बेफोर मोनसे सान्थिनि नामल' होनानै जोंनि गेजेराव अयथासारखौ सहायनो गोनां जायोब्ला जों बेखौ मा होनगोन बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ जों बुजायनांगौ होननानै साना आरो जों बुजायनो हानायबो केपासिटि गैया जोंहा नाथाय जायफोरखौ गोरोन्थि नुदों बेखौ थलं थथं बुंहरगोन जानायखौ लाबाय जायैखौ गारबाय नायबाय बिथांमोना नायनानै मोजां पइन्ट्स नुदोंबा बेखौ लागोन आरो पइन्ट्सफ्रा जुदि जायाखैबा निमाहा होगोन आं आसा खालामबाय नाथाय आंनि बुंनांगौआ बेनो जे मबेबा क्लजआ जाहाथे जायोब्ला जोंनि खहा जाया बेखौ प्रमद बर' बिथाङा गावनि टेनुरावहाय करापसन फ्रि मोनसे बिमुं होदोंमोन नाथाय बिथांनि आमोलावनो जे 500 थाखानि लेखाखौ 1500 थाखायाव साप्लाय हरनायनि थाखाय इउनिभार्सिटियाव गोबां गेना गोरोन्थि हमनो मोनदों बिथांनि समावनो दिनै साख्रिनि खेथ्रआव रोजा रोजा रां लानायखौबो जों नुनो मोनदों आरो दिनै बिथांनि टेनुरावनो घुस होनायखौ मेसिनजों साननायखौबो जों नुनो मोनदों लोगोसे बिथांनि दिनावनो बिराद बुरजा पारसेन्ट लानायखौबो जोङो नुनो मोनदों अब्ला दिनै प्रमद बर' बिथाङा बुंदों आलदा मावदों आलदा बुंनोबा बुंनो डाइरेक्ट जानांगौ
एसे एनै होनाय लानाया थाखायो होननायफोरबादि नाथाय बिथाङा करापसन फ्रि होनदोंमोन नाथाय बिथाङा करापसन फ्रि खालामनो हादोंना रायजो राजाफोर दा बेनिफ्राय जों मा बुजिखो प्रमद बर' बिथांखौ बेखौ नोंथांमोना सिन्था खालाम कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर